बेयाव गाबदो दे बेयाव गाबदो गाबालै नायलाय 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 ओइ नायलाय मादि नुदो नायलाय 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 ओइ गाबबाला नायलाय माबायदि नुयो जाबाय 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 नै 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 हामा नुदो गाबनाङा गाबनाङा हाथुरा माया hai logoफोर deh abiku bye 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 lah temen lang ma ăn khẩu cá lang cái ná menamdo lại menamdo menamdo ya batai thap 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 rồi ăn khẩu lang khe nomor kelas nah tu dia matiin ke saya yang bisa layakai bisa larang bidang no menlan lagi nangan do nang ko bisa lagi kocak Tuh, hey, bara siu-siu barde, bara siu-siu barde. Itu nak kari, boom nak boleh. Tuh. Abet apa ni abet? Makam yo mendai. Apa? Desa geran. Udah beri barna no? Hah? Udah beri barna? Bunga ni ruteo. Ruteo. Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने बैसागोनि एसे बेरायदों आरोना माबायाव आलासि जानो थांगासिनो जोङो रौता माने रौताद्रायाव नङा रौतानि एसे गोजानाव आरोना रौता बारलांनांगौ माबा होननाय गामियावहाय दैसा गोरान होननाय गामियाव बे गामियाव आलासि जानो थांगासिनो जोंहा बिजावजालिनि खुरमा आरोना बेस्रानि बिब' जायो आं खनसेबो थांफेराखै बेस्रानाव दिनैसो फार्स्ट टाइम थांगासिनो जोङो माबानि बैसागोनि एसे बेरायनो थांदों ओमफ्राय जों सोर सोर थांदों जोंहा बिजावजालि ओमफ्राय बिबोनां ओमफ्राय बिसानि फिसाजो आरो सासे नैबे रौतानिफ्राय जोंहा बिबोनांनि लोगो सासे थांफाबावगोन आरोना ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय नै जों दायो रौता सहैबाय रौतायाव गारिखौ एसे लाखिथ'दों दसे दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोङो खुंखा जानो थांदों लोगोफोर खुंखा सैत्र दाननि लास्ट आरो बैसाग दाननि 1 तारिखआवहाय खुंखा जायो नालाय बहुदानो ओमफ्राय जोंखौ खुंखा जानो लिंहरदों आरोना बेखायनो थांदों जोङो रौता मोनबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय रौतानिफ्राय सासे लोगो लाफाबावबाय बेनो जाबाय नुजागोना नुजाया नोंलाय नोंखौ नुजानो बायलै मानसिया नोंखौ दा उनाव साफायखुमागोन दायो नुजाथ'वानो मानसिया ओमफ्राय र' बेखौ आङो दा उनाव साफायनानै देखायगोन आरोना नै जों सहैबायानो बारा गोजान नङादि खाथिथारसो ओमफ्राय मोनहैबाय आरोना ओमफ्राय बैसागो बोथोरनि नामावहाय जोंनो मा जाहोयो मा लोंहोयो गासैखौबो हजम खालामनानै फैनोसै दिनैबाथाय हले र' हाबहैग्रोनि न'आवहाय हाबहैग्रोनोसै थुदो लोगोफोर थु Hey, aku bertangkap, mama. दैमालु आदा दैमालु ओमफ्राय दै जोंहा बिबोनां रनसाय ओमफ्राय बे आदा दैमालुआ जोंहा आदानि क्लासमेट मोनल' नङा नुग्रा नालाय नंगौ आरो एसे उन्दैब्रा नोंसोर आदानिब्रा नंगौ आं गोसोआव दंथो जोंहा आदानि क्लासमेट आरोना मालाय साख्रि मावबाय खासिसो दां खासि दाउला राजा Ful gaida. Ful gaida. Mana nengna? Mana? Masum. Ompray baya logonia? Mana? Tanisa. Log alase bina. Dia alase. Tuh, alase lah. Dia संबाय थादे जों दा जालांगोन दे.
दै लोंग्रोना लानोसै नै गिबियावनो होनो खावलाया बिनिया माय गोजा जाना थाबाय माथो गोग्लैया पिउर दै लों लोंबा आं लोंदे मामा आं लोंदे दै लोङा नांला जाबाय माबाखो दैखो नायनानै फ्रिजनि बायदि नुथारनाय आरो फ्रिजनि आङो बायदि नुदों सायाव माबाना बे दा ग्लासनि थाखायसो नुदों ले आंखौ होनाङालै बारा दै गोसथोलाबायगोन बाल सोरबा सोरबा नै कापसे लोंखांबाय मादि लोंदों आबोन आप बेखौ नायनानै हमब्रा नायालासिनो हमो नामा गोलैगोन मोजां हम ओमफ्राय नै जोंहा बिजावजालिनि बिब' होननाया बेनो बिब' माने असे बिब' नङा सोमोन्दोआव बिब' जायो आरोना न'खरनि ओमफ्राय बेनो आरोना ओमफ्राय जोङो दायो माने फार्स्टआवनो जोङो दैखौ लोंग्रोना लाबाय ओमफ्राय नै दायो जोङो साहा लोंसिगोन साहा लोंखांनायनि उनावहाय आरो मा मोनलोंबावो बेखौबो लोंबावगोन आरोना जोङो नायलांबाय थादो लोगोफोर मा मोनजायो मा मोनलोङो दिनैनि दिनाव हजम खालामगोन आरोना बैसागोनि नामावहाय दे होमबा मोनामदो होनलाय मोनामदो दे ओमफ्राय इसोर होनदो दे इसोर दे इसोर र' सिदा थालाय नै लोगोफोर जोङो आलासि जानो फैनाया दंथ'यो आरोना बेस्रानो दंथ'बाय थायो थांथ'वाखै आदै खोजिमा अरना होदों आंखौ हाय होनलाय देलाय हाय बिदि खालाम हि होनलाय आइदि ओइ लाया बेखौ लाया बेखौ लाया हाय बेखौ लाया ओमफ्राय आङो आलासि जानो फैब्ला जिखि जाया जायगायावनो आरोना आलासिफोर जानो थांब्लाथाय आङो दलर जथेरनानै थानो मोजां मोना आरोना थाबायथिंबाय थानो मोजां मोनो ओमफ्राय नै दाबो आङो बिस्रानि बारिफोरखिनो थाबायलागासिनो आरोना थाबायनो मोजां मोनो आङो जबाय थानो बायोना आलासि जानायावहाय जबाय थाब्ला उदै दुयो न' लोगोफोर हे मानसि उदै दुयो न' माखौ लिंहरदो ओरै आखाइ रबाय ओमफ्राय नै जोङो बैसागोखौ बे न' सिङावहाय एसे फालिदों आरोना बोसोरै फालिबोखाबाय थायो नालाय बेनिखायनो देग्लायबो एसे फालिबाय आरोना बोसोर गोदाननि नामावहाय एसे फालिबाय ओमफ्राय नै माबा अमा बेदरजों खुंखाजों एवनानै होदो जोंनो ओमफ्राय बेजों लोगोसे माबा ब्लेक राइसआथ' माइब्राखासना बेनि माबा आरोना बिदै बांद्राय लायाखै माने एसे लादों आरोना एकदमबारे एसे जों बुरै मानसि जाबाय नालाय सम एसे लाजायो आरोना सम मानेथ' बैसागोआवल'सो लानाय जायो ओमफ्राय नै देग्लाय बैसागो सफैबाय नालाय बैसागोनि नामाव लाबाय ओमफ्राय बेयो रुम नङा रुम बथलाव सोनानै दोनदो ओमफ्राय रुम साननो हागौ आरोना सोरबा रुम नङा ओमफ्राय आङो सिङावबो रायज्लायखाबाय थादोंमोन माने जाहा बिबोनाङा मेथाइ दामबाय थादोंमोन ओमफ्राय आं कपिराइट जाजानो गिनानै कभार रायज्लायनानै होबाय कपिराइट जाबा फैसा हाबनाय नङादि आंनाव बेनिखायनो आरोना मोजांबा नै जों आरो न'खरसे न'आवहाय हाबहैनो नायदों मा जायोमोनलाय नोंस्रानि आब' बेबो आब'आनो जोंना आलासि जानो फैनाया बेरायथिंगासिनो जोङो ना बेलासिसो नालाय जोंनि आलासि जाफैनाया ओमफ्राय जोङो ओरैनो साहाफोर लोंनानै थांगोन होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय मालाय ओंखामफोरबो संनानै दोनजोब्बाय ओमफ्राय उपाय गैला ओंखाम जालांनांसिगोन ओमफ्राय जानानै थांसै आरोना
बबेखिनियाव न'आलाय ओलै इखिनियावनो गामियाव बियो मा स्कुलसो नामा बे स्कुलनि माबा नैबे ब्रह्म मन्दिर ब्रह्मनाव इसोर गामिया मोनालांसिगोन जों दिनै ओरैबाबो होनदो ओमफ्राय नोङो शपिं खालामलांगोन होनदो ना मा होनदो नायनोसै मा बायनाय जायो माखौ बायगोन दख'ना दख'ना बायनाय जायो ना मायो दिनै टाइम मोनाबाथ' बायनाय जाला बैसागोनि शपिं दिनै बायाबालाय माला बायबावनो गैलानोसै माथो गाबोननो 1 तारिख गाननो गोनां दंखायो मोनाहांबाय लोगोफोर सानानो हाबलायलायसिगोनदां ससेसो दंबावो नामा होनदो साना नुहुरलाना नै दा नै खोमसि नुहांबाय ओमफ्राय नै फिल्डआ मालाय जा गुवारखा जा मोजांखा खाथियाव बेबायदि फिल्ड थाब्ला दसे माबा माबिसो खेलाफोर फुंफोरावबो ना गेलेबायनो हायो आरोना खारलाबायनो हायो मोदोमफोर जानायफोरखो फिसा खालामबा होनदो आंनाथाय मोदोमा थिगनिखासो नै हारासो नुजाबावो आंना आखाइ रेवसिहाय बिदि हमनानै लाबाय थाबा माबाबासो लाबासोसो बिबारबो गायनो मोनाखौनो जायो माबे ओइयो बस'बा थांना थाङा इलाय है माथो बेयो मानलाग्रासो मोनदां मानलाग्रा माथो इस्रानिया बिदि जायाखै मानला होदोंसो मानला होदों न' सिङाव बिफाङा बेलेग नङादां बेनो बायदिसो नुबाय आं ना नंगौ नङाहाय नङा मानलादोंसो इलाय बिलाइ मानलादोंसो न' मानलादों सिनायलायलांला आखाइ रबायहाय लोगोफोर दा जानायखौ देखायलायनोसै दा जानायखौ नायलायदो गब्लंगोनलै आथिङा आन्दायदों बिमा नागिरदों बिमाया बोरथाय नै याव नाय दे बेयाव गाबदो गाबालै नायलाय ओइ नायलाय मादि नुदो नायलाय ओइ गाबबाला नायलाय माबायदि नुयो जाबाय नै हामा नुदो गाबनाङा थ' आयौ थांसै आयौ आइ गग'आ हनै खारबाय गग' खारबाय ओइ माम जानोसै माम जानोसै ओइ नै माम जानोसैनो माम थांसै आबै लिंहरबाय आबै न'आव थांसै जोंना आलासि जानाया मोना गुगुलायबाय माने जों थांनायानो बेलासियावसो थांखादोंमोन नालाय जोङो थांनायनि थांखिया ओरैबायदिमोन आरोना जोङो ओंखाम जाबोआ ओरैनो थांगोन बिदिनो खुंखा जानानै फैफिनगोन बेबायदिमोन आरोना थांखिया ओमफ्राय जोंनो ओंखाम मैगं रेडि संनानै दोनखाजोब्बायना ओमफ्राय जाबोनांगौ जाबाय आरोना बेयावहायनो मोना जाबोबाय जोंना दे बिदिब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर